महारानिफोर थाब सिखारनानै थोरसि लथा सुफैद'। बे बुरि सासेखौबो हाथारला आङो केस आंल' आरो बे बिहामजो मोजांफोरखौ थिननो हाया। एफा बुरजा बिहामजो लानानै फाग्लि बुरि। नोंहा बे सिला एसेखौनो सिबनो हाया आरो महारानि। अबे बिफायाव आंखौ महारानि नुदों फाग्लि बुरि। नै आंजों महारानिफोर दाबो सिखारला नोंसोरो। थोरसिखौ सोर सुगोन, ओंखामखौ सोर संगोन? आं हले सिथ्लाल' सिबगोन, जेबो मिथिला। लाफाथि नोंना सिला सिबनाया जाबायबो माथो खावसेल' मोजां सिब। फाबसि बुरि बे सिबजोबनायखौ नुवाखै नोङो? आंहा बुदांखौसो फोजायसै। बुदां सिखारला नोङो दाबो फाग्लाया। सिखारदों फाग्ला, सिखार माराहाय बे फाग्लाया। नै आब' हनै लाफाथिया फिसाय मोजांखौ फोजागासिनो, साला दाबो सिखारजायाखै। जोंखौ थिनबाथाय थुसि बोरायखौ दामना फोजाहैगोनहाय बिनानाव। हनै नोंसिनि फिसाय मोजां बुदाङा दाबो सिखाराखै, फोजाहैद'। इसोर बेखौनो फोजानो हायासै आरो नों बिसि गिबिलाय जानानै। नाय जोंखौ मानसियानो जाम्बिबिखा, नाय जोंखौ। नै जाम्बि बेखौ दाना फोजागोन जों, नाय जोंखौ। खोनासंबाय था जोंखौ। अखाथे नांगाला खाथे आलुजों दाउजों संदोंहां, माबार सिखारनानै जादो दे। आंहा ओरैनोबा मैया जुलिनाया ओंखाराखै र' बिसोरखौ मोनसे आयदिया खालामनानै होसोना फुं सिखारनानै नोगोर खारना। फाग्लायालाय नै आब' बुदा माबा जाबाय, फैद'। फाग्ला र' थाथ' होनदों। मा खालामबायखो बेलाय बुरालाय? र' फाग्ला र' होनदों, थाथ' होनदों। मा नोम्फा मोनला फैजोबगौ नोंसोर, आंखौलाय मा उन होसोखो? नोंहालाय माथो बिसिनानिफ्राय दुफुं सिखारनानै खारनांगौ? मोदाय लोगो मोननाय थां बालथां फाग्ला मोनदाव। आं खिनोसो फैदोंलै, ना खिजानो? सैमाफोर खिजानोबा फै। जिउजान मानसि बिलाय फाग्लायालाय। औ बे खिनो ओंखारनायखौनो एथ' खारबाय आरो बे। फैदो। दासो खिखांनानै स्रां मोनबाय आंना हिनजावाथ' दाबो साथामल' जादोंलै। बे गभर्नमेन्ट लटारि लानायावसो फुजाहैसै आं 1 क्रन लांनायनि। 1 क्रन लाङोबा सासे मोनबावो खोमा। आंहा सारायखौ सुगोनहाय। आंसो सुगोन, नोंहा बथलखौ सु। आंसो सुयो। आंसो सुयो। आंसो सुयोहाय। आंसो सुयो। नोंहा गावखौ सु होनदों। दिनै बे लटारिखौ फुजा होथारनोलां, जाखार होनो हागोन ना हाया? जै जाखार होनो हाया बे लटारिखौ मोदैसुजों सुफ्लांजोबगोन आं। लटारिनि मोदायाबा मा नामथाय? होनबाबो लटारिखौनो फुजा होलाबायसां। जेवारिफ्राबो थाब खामाब्रा इमारजेन्सि फुजा होनायफ्राव। शान्ति 100 शान्ति।
जय लटारि बाबा बम बम भलेनाथ ट्रेना दाहाम आंनि लटारि लानायखौ जेरैबाबो जाखारहोथार आफा। 33 कौटि देब देबीनि समाय लानानै बुंदों आं आफा, जेरैबाबो जाखारहोथारनांगोन। आंनि लटारि लानायखौ जेरैखि जाया जाखांहोथार आफा, जेरैबाबो जाखारहोथारनांगोन आफा लटारि बाबा दहय। जै जाखारहोनो हाया नोंखौ नैबे मोदैसुजोंनो सुखगासिनो सुगोन आं। नै लटारि बाबा। आं सुज्रायोहाय आं सुज्रायो आं सुज्रायोहाय आं सुज्रायो। आइ मा फुजा होलाबायखो बेलाय फाग्लायालाय, मा जालाबायखो बेलाय मानसि बिलाय थौलायनायनि। आइ सोर मोन्थायखौ खुलुमखो नोंलाय लटारि गोनांलायलाय? मानो लटारिखौ फुजा होखो नोंलाय जावलिया? बे गोसोम गुमब्रिया मा बेलाय? बे मोदैसुखौ नुवाखै नोंसोर? बे मोदैसुखौ नुवाखै? नै सुजानोबो आंजों मालाय लटारि फुजा होनायाव डिस्टार्ब। सोर बिमा खोन्थाया नोंलाय बे लटारिखौ फुजा होनाय? आइ दुर्लायानो खिथाखादों। नंमारगौबो गोनदांहाय, बिस्रा न'खरैनो लटारि फुजा होखायो खांखमा जाग्राफ्रा। बबे नोमफ्राम नङांलाय बबे नोमफ्राम नङा? सोर खांखमा जाखो? खोनालाबायदों मानसिफ्रा बुंसोलाबायदों नोंस्राखौ खांखमा जायो होननानै। जोंनाव खांखमा जायो होनना मिथिखानानै मा नोमफानि थाखाय हाबा जाफैया नोंलाय? जानायालाय जायोमोन गोदो आबौआ, नाथाय जोंथ' दा जायाना। जामारोमोनबो आरो बेबादि होनना मिथिनायमोनबा हाबाखौनो जाफैथारामोन। थगायनानै लानायखायसो मोनखादों नों आंखौ बुदां। थगायनानै लायाबा माथो फान्थेलावसेसो नै लटारि एक लांबा मा सान्दों नोंसोरलाय? लाबावसाय बाथोन देग्लिनां सोर हिनजाव बे? लाबावसाय सोरबा? साथामखौनो जाहोनो हायाखै नोङो आरो साब्रै बिहारिबाव। हिनजाव गोदायखौ लाबावनो थाखायसो लटारि फुजा होदों आरो नों साला बुदां। लायाबा माथो नै आंना लटारियाव 1 क्रर लांबानो लाबोसिगोनसो आङो हिनजाव गोदायखौ। जेरैबाबो लागोन आं हिनजाव गोदायखौ, गोदो आबौआबा लाखादोंमोन। लाबो माबायदि हिनजाव गोदाय नायथारनि जोङो। जै लटारि बाबा जेरैबाबो जाखांहोथार। ओइ नानि थिखुमजाब ओरै फैलाय। मा जाखो आफा रायसुंबारि? आइ जों नोंनाव फंसे खोथा सोंनो नागिरदोंमोन, नोंथ' देरा नङा देरबाय, बैसोआथ' जाबाय, जों नोंखौ जुलिनि खोथा सानबायमोन आइ। नोंहा सोरबाफोर मोजां मोननाय दं नामा आइ? दे बुंना लाखादो, नङाबा जों नोंखौ गुबुनजों थिग खालामहरसै आइ। औ आइ, नोंना सोरबाफोर मोजां मोननाय दंबा बुंना लाखादो। ओहो आइ आरो आफा आं दानो हाबा जाया। ओइ आदा मा खालामदोंब्रा? हैद नै फंबाय ओरैनोसो दंमोन, नोमबाजै जों एसे खोथा सावरायदोंमोन। बिमा बे सियारावलाय हनै फंबाय फैदों। जे फैनो आगै। ओमफ्राय आदा अमृत बिदै गैया नामा? होद गंसेल' लाबो। र' होमबालाय बिहरनां। ओइ समबारि बे जौआ गंसे लाबोलाय। नै जौगा लोंदो आगै। ओमफ्राय आदा नों लोङा? ओहो फंबाय आं दाना बेबायदि गाज्रि बिसारखौ लोंला, दे हारसिं लोंदो। हाब आदा माथो माला गोराथारलै। हाब आदा माथो जौआ गोरानिफ्राय गोरासिनसो जालांथारबायब्रा। 10 थाखानि बिहरबावदोलै आदा, जौआबो जोब्बाय नै। माथो आदानाबो फिसाजो दंलायलायबावो, बेखौनो जेरैबाबो खायदा खालामनानै ब्रैथि हिनजाव खालामनानै लासां। साला मा सानदोंलै नोंस्रा थाब होआबा थाबाबो? आंनि फिसाजोखौसो मेगन नोजोर नांबावदों नामा बेलाय?
बोरैबा माबा मोनसे खोनायोबा बिनि मेगनबो एख्र'थारोना थादोलै आदा आं थांसै दे फंबाय साला जेबोले गाज्रि जाद थांदो बहा थांनो नागिरदों नोङो दखानाव नोंहालाय बहाय थांनो नागिरदों आं हाथायावसो थांनो नागिरदों हर साइकेला मोना माथो लाय फाला फाला सालायसै हर आं सालायगोननो आं सालायगोन थांसै दा गारि मोनबा आलदा आलदा थांदो आं सालायसै दे ओइ मा खादों